जानायाबा हले क्लाब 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 मोदोमदोना थब देर फैसा नांगौ जादो हेलौ लोगोफोर आंनि दादु सरगियारि ब्लगाव फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ माबादि जायो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बेयाव लाबोनांगौ आंनि समायना पाइनखौलाय मानो लांदां खालामजुबना दोनखो आंहा इयाव मालाय सर्ट बानायोमोन खाथियाव मोजां नुयोमोन लायो मा लांदां बिजौआव बुरैयाव गेजेराव लांदां खालामना दोनखो हा लोगोफोर ना लाबोलायबाय जालायनोसै नादोनो दिनै बेदरखौनो जाबाय थानांगौ एवदो नाखौ 50 थाखानि लाबोदो लोगोफोर फैसा गैयिनि थाब संदै थाब जानांगौ अ बिदि दै नांगौ आं नोंनो थाखाय ना लाबोदो ना जानो माखो इनोथ' परिश्रम जायो दे इदि मावबानोथ' दरमा होनाय माने आंनो जाबाय दोङो नालाय आं जाहोआखै होनबा दैयाबो होनबा सरकारि दैयाबो बिफां लाइफाङाव होनायसो जाबाय होनबा अबे खम हो अ बानाय अ फैसा गैयिफोराव इदिनो इसे इसे जानांगौ फैसा गैयाना जोंहा गोरिबैनो न'फोरानो बायला बुयला लोगोफोर न'आनो गैला मालाबा बार अखायाव ज्राब बायनानै सोरनिफ्राय गबा दोङो दा मिथिला आरो गैया जि गब्लं गोजा न'आनो ओइ दासो बानायहांबाय थादो हायोना हाया इखौबो मिथिला लुनो खाराया दुंबाय जासाबलायनोसै दिनै नाफोरदोनो उफाय गैया ना मा खबर मा हामा ना लाब्बा हामा अमा लाब्बा मोजां ए ओरैसो नायनि मोखाङा दिनै नाखाय बोरै जादो जानांगौ गेजेर गेजेर नाखौबो देहानि थाखाय मोजां बेदर जाबाय थाबा देहाया माने खथि जायोलै नों मिथियोना मिथिया ओरै बेदरल' नांबाय थागोन नोंबो लोगोफोर फुला जायफ्राफ्रा जाना दं एसे हाना होनि मोजां खामनि आं बिदि नाखायो हागोनब्रा फारसेनिफ्राय फुलफोरखौ हाबाय थानांगौ लोगो गेजेर गेजेर लोगोफोर होमबासो माने साफा नुयो आरो नङाबा माने थानिफ्रा लेमलांजोबो बाराद्राय गोलाव जाबा मिथिखोलाय नै नों खस्थ' मावनायनि ना लाबोदो नोंनो नै ए इदि ना मोनजायो इखो होनो रौ मिरगा नंगौना रौ मिरगा बेयासो मोजाङै अ मामुरै सायाबो लोंगोन आरो अ मा मावाखै आं खस्थ' खालामना गारि सालायना फैसा लाना फैयाखै दासो बे बिफांफोराव दैया हो आरो एसां मोजां बिफांखौ दाननोसै आरो साफा नुयोमोन लायो मालाय लेमबानो बायगोन आरो इयो
मा बेखिनियाव दानगोन गुरियाव दानगोन ना बिजौआव है नों मालानि मान रोंनाय गोरोंबा मान दाना नों गोरोंबा मान दानाखै सोर खोथालाय नोंखो बनि ट्रेनिं होनाय नोंखो दानथाव बरजाया सानजौफुनि सा लोंलायबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रिबो संगासिनो मेंबायना बिफां दाननानै आरे बिफाङा दा आधा दानबायना बे आधाया दानबानो गोलैसिगोन नै इफोरबायसा खस्थ' खामानि मावनानै बेदरफोरजों मोनजानांगौ बे नाफोरजों उपाय गैया जानांसिगोन फैसायाबो गैया नालाय लोगोफोर आखाइनो लाना फैबाय 50 थाखानि आलायसिलै 50 थाखानिखौलाय 50 थाखानि ना माथो ओंखाम जानाय सा लोंनाय सब आलायसिलै फैसा फुथिलै मिल गैया मोनाखै दाबो आं खिन्थु एसेबां गोबावबा जानायबो नङा दे खिन्थु मिथिखायो जिमाव थांजासिगोन जों जालायबाय लोगोफोर सानजौफुनि गगालेले बेदरबो गैया नालाय नासो जासाबलायबाय गोथावाबायानो जादो जाद्राय नङा एसेल' गोथाव जादों आरो एसेल' गोथाव जादों आसाम गोथाव जायाखै थांबाय लोगोफोर नै फेर'नोबो बैसे नै खि नायनाय फेर' अ दे जा आहा बरिया दे जा जादो हा दे थाब दानना बोस्रां दुगैनांगौ आं आरोखि नै लोगोफोर जोंहानि अमाया मटु सोरनोबा अमाफोर नांगौबा दोङो लोगोफोर लांफैनो हागोन 20,000 मोनबानो जागोनलै ना आंनि अमाया सब बुस्थुआ हुवानो जायो आरोलै हिनजाव लाबाबो मटु खनसे नाहरनाय मटु सानायाबा हले क्लाब थब देर फैसा नांगौ जादो फैसा गैखाथारा जादो फैसा नांगौ जादो थब देर मास मोनब्रै जालांबाय सानायावबो सागोन दोखो थब देरनांगो थब देर फैसा नांगौ जादो मिथिखा गिथो हौवा मानसिफोरखौ गिया अमाया हिनजाव मानसिफोरखौसो गियो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय